दाखालहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनसे फोसावनाय जादोंमोन बा सोंथिलायनाय जादोंमोन। बिनि सोंनाय भिडिअखौनो आं गासै बर' रायजो राजा बिथांमोननो खोन्थानो नागिरदों। मोनथाम फेक्सननि साथाम दैदेनगिरिफ्रा UPPL नि हानजा बिथांमोनावहाय मा सोंदोंमोन नोंथांमोना खोनासं। जायखौ बुङो NDFB आफादनिनो सासे दैदेनगिरि बिथाङा माखासे खोथा सोंथि खालामदोंमोन नि बे गभर्नमेन्ट गोदानावहाय। बेफोरखौ खोनासंलांनो हागोन। दाखालि जिहेतु उदालगुरियावहाय फिन रोदोमखां मोनसे जथुमा जादोंमोन। बावहाय लिड खालामदोंमोन फिन रोदोमखांनि दैदेनगिरि बिथांमोना। बावहाय दंमोन प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बायदि बायदि, आबसुनि दिपेन बर', गुबुन गुबुन बिथांमोनाबो दंजोबोमोन। बावहाय सोंनाय फिननायखौ होदोंमोन फेक्सन मोनसेनिफ्राय साफाल'नो। आं सानदोंमोन गासैखौबो होजोबगोन 5 मिनिटनि थाखाय। गासैखौ होजोबोबा मोजां जागौमोन होननानै आं सानो। नाथाय बावहाय प्रमद बर' बिथांमोना होनो हायासै समखौ। ओंखायनो जोंनि फेक्सन वाइसआवहाय आलादा फेक्सननि मोनथाम दैदेनगिरिफ्रा सोंदों। थ' बेखौनो नोंथांमोना दान्दिसे खोनासंलांबाय थादो। सोंथि थांनाय जितु बिटिआरनि सुक्ति जि सान्ति सुक्ति, बेवहाय NDFB मोनफ्रोमबो फेक्सननि जोंनि गोजोन सान्थिनि बाथ्रा हाबनानै दङ बा NDFB नि बाथ्रा हाबनानै दङ। आं बेखौ गोलाव बुंलियासै। जिखि जाया आं दिनै बिटिआर सरकार, आसाम सरकारनिफ्राय आं खावलायदों थांनाय बे 1500 कौटि पेकेजआ माला फैगोन आरो फैयोब्ला अकल बिटिआरनि डेभेलपमेन्टनि खामानिजों लोगोसे NDFB नि केडारफोरनि थाखायबो माबा मोनसे उनसुंथाइनि लामा थागोन नामा आरो गैयाब्ला बिनि बेबस्थाखौ लानो हागोन नामा, बेखौ आं बिटिआर सरकारनि सिगां आंनि मोनसे सोंथि। लोगोसे 2 नम्बराव दङ, आङो बेहाय आं एसे दुखु मोनदों। जोंनि थांनाय समनि नांनायफ्रा जों हाखौ लानानै जों नांदोंमोन आरो बे MOS नि मथे 7.2 आव जों लिरनाय नुदों। बेवहाय जोंनि 6 शिड्युलनि मथे कुनु मोनसे मा होनो हा हुनि बेलायाव बे 6 शिड्युल एरियायाव गुबुना जुदि आखाइ होनो हाया, जाय सरकार फैयो बे सरकारजों लोगोसे सावरायलायनायनि गेजेरजोंसो आवगायलांनो हायो। दा बेखौ नायोब्ला 7.2 आव जितु ग्रेजियार बा कास्टलेन्ड माबा माबि सरकारि हा, बेफोरखौ डाइरेक्ट आसाम सरकारा आखाइ होगोन होननानै बुंनाय बाथ्रा दङ। दा बेजों लोगोसे जों नुगासिनो दङ आसाम सरकारा डाइरेक्ट जोंनि 6 शिड्युल एरियायाव हाबनानै इन्डास्ट्रियेलिस्टफोरजों इन्डास्ट्रि गायसननाय मानाय बाथ्राया दा ओंखारगासिनो दङ। दा बे बेलायाव बिटिआर सरकारनिबो आखाइ दंना गैया आं बेखौ सोंनो लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला हायानो जोंनि थाखाय जिउ बा हायानो जोंनि थाखाय देरसिन। बेवहाय जुदि जोंहा जोंनि हानि मोन्थाय बा राइट्सआ थाहैयाब्ला इयुनाव जाहाथे जोंहा गिदिर खैफोदाव गोलैनो हागौ, बेखौ आं सानहरदों। बिनिखाय बिदि क्लियारिफिकेसनखौ होयोब्ला मोजां जागोन। मानो होनना बुङोबा दायो आसाम सरकारा जेराव सरकारि हा दङ बेफोराव इन्डास्ट्रि गिदिर इन्डास्ट्रि बहायनायनि प्लान पलिसि लानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरो बेफोर पलिसिफोरा बिटिआर सरकारजों लोगोसेयैनो आवगायलांफादों ना आसाम सरकारा हारसिङै इच्छा जानानै बा इन्डास्ट्रिफोरखौ बहायफैनो नागिरदों, बिनि फिननायखौ जों दिनै हाउसनि गेजेरजों मिथिनो हागोन। आं बेखौ आसा थिबाय। एसेनोसै, गोजोन्थों। समनि आंखालाव गुसुङै एड्रेस खालामनो होनायलाय गासै हाउसआव थानाय बुंस'जोबनो हायै बायदि गेदेर बिफानाव थानाय, प्रशासन बिभागाव थानाय, सरकार बिभागाव थानाय आरो जोंनि बायदि फरायसा आफाद आरो जोंनि एक्स NDFB गासै फेक्सननि लिडार केडार सोद्रोमा मिडियानि मानसि साफ्रोमनिसिमबो आङो गुसुङै जोंनि NDFB निफ्राय आं एनि इसारा आरो लोगोसे गासै NDFB फेक्सननि मुङा गुबुनब्लाबो जों मोनसेयानो, जों NDFB निफ्राय सारमोन बयनिसिमबो जोंनि खुलुमनाय आरो मानखौ बावहरनाय थाबाय। जोङो NDFB निफ्राय थामथि खेबाव बुंनो मोनबाय आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा आगोलाव बुंलांबाय आरो आंबो बुंनो मोननायमोनब्ला बिथांमोना जि बक्तब्यखौ होलांबाय बिथांमोननि बुंनायखौनो आंबो बुंगौमोन। बेनिखायनो समनि आंखाल होननानै बुंबाय थादों बिथांमोना। आं रिपिट खालामनो गोसो जाफिनासै। जियानो जाया मानो जों गोजोननाय मोन्दों दिनै जि फिन रोदोमखां दिनैनि
मिटिङा ब्रैथि खेब जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो बे ब्रैथि खेबनि मिटिङाव जोङो नुनायजों खोनानायजों लोगोसे जोङो बुजिनो हासिनदों जों गोजोननाय मोन्दों सरकारनि दैदेनगिरि जोंनि बिटिसि दैदेनगिरि आरो प्रशासननि सार नोंथांमोननिसिमबो जों गोजोननाय मोन्दों बे हाबाफारिखौ जों बयनिबो लागै लाबोनायनि थाखाय आरो जोङो जेखौ खोनाबाय दायो जों माखासेखौ बुजिजोबनो हायाखै फैबाय थानाय समफोराव जोंनि दैदेनगिरिफोरानो बा जोंनो जोङो बुजायनानै होनांगोन आरो बुजिलांनो नाजानांगोन आरो जोङो दसे बुंलांनाय बायदिनो आं बुंनो निफ्राय खालामो जों गोबां खेबाव जों बेफोरबायदि सावरायनाय मिटिंफोरखौ जों खबर मोना मा आपडेट जादों जों बेखौबो मिथि मोना अन्नानै आं बेखौसो बुंदों माने इच्छा खालामदों जों आपडेटखौ सानफ्रोमबो नेनो इच्छा खालामदों आरो खोनासंनो जोङो लुबैयो मा आपडेट जाखो दिनैसिम बिटिआर एकर्डआ 2020 जाबाय 2020 जाबाय नाथाय दिनैसिम जोंनि थाखाय स्पेसियेलि जों गावनि थाखाय सानो जोंनि आफादनि लिडार केडारफोरनि थाखाय जों सानो जोंनि थाखाय जों बे एकर्डआ मा लाबोखो माबाफोर आपडेट जाबाय नामा रिसेन्टलि बे रिसेन्टलि आपडेट जानायखौ जोङो मोनबाय थानो लुबैयो सारमोननिफ्राय आरो जोंनि आफादनि दैदेनगिरि लिडारफोरनिफ्राय बिनिखाय আমি সৰ্বশেষত ছাৰলৈ অনুৰোধ জনালোঁ আমি ৰিচেণ্ট আপডেটটো সদায় বিচাৰি থাকোঁ শুনিবলৈ আমি সদায় মানে বিচাৰি থাকোঁ ঘূৰি ফুৰি থাকোঁ আমি ট্ৰাই কৰি থাকোঁ তাৰ পৰা আমি ৰিচেণ্ট আপডেটটো পাওঁ আৰু সেই ৰিচেণ্ট আপডেটটো আমাৰ কাৰণে কি আনিছে কি হ'বলৈ গৈ আছে সেইটো আমি শুনিবলৈ আমাৰ পিছত যিবিলাক ছাৰে বক্তব্য আনিব তেখেতসকলে যেন আমাৰ কাৰণে সুসংবাদ আনি দিব কাৰণ আমি 2000 অতিক্ৰম কৰিলোঁ একৰ্ড হোৱাৰ পিছত একৰ্ডৰ দফা ক্লজ যিবিলাক আছিলে সেইটো সেই দফাৰ যোগেদিয়ে আমাৰ কাৰণে যি হ'ব লাগিছিলে সেইখিনি আমি আশা কৰি আছোঁ এতিয়াও যে এদিন কৰিব হওক বুলি সেই আশাটো আমি অতি সোনকালে পোৱাটো আমি আশা কৰিছোঁ আৰু অনুৰোধ জনাইছোঁ যে যিমান কৰে আমাৰ কৰি দিয়ে কাৰণ আমি সকলো একে নহয় বয়সত একে নহয় ধৈৰ্যত একে নহয় শিক্ষাত একে নহয় গতিকে আমাৰ যিবিলাক পূৰ্ণ সংস্থাপন আমি শুনিছোঁ সকলোৱে পোৱা নাই বা পাবলৈ গৈ আছে কিছুমানে যিবিলাক পোৱা নাই গতিকে আমাৰ নিচিনা মানুহে সংসাৰত চলিবলৈ বা নিজৰ ঘৰ সংসাৰটো চলিবলৈ ব্যক্তিগত জীৱনটো চলাবলৈ আমাক কিবা এটা মিডিয়া চ'ৰ্চ লাগে আমাৰ নহ'লে আমি কেতিয়াবা মানুহ হিচাপে বিচলিত হওঁ যাতে আমি আৰু কোনো পধ্যে বিচলিত নহওঁ সেইকাৰণে আমাৰ প্ৰশাসনীয় ষ্টাফসকলে বিটিচিৰ ষ্টাফসকলে বা আমাৰ সংগঠনৰ বিষয়ববীয়া ষ্টাফসকলে যেন আমাক সদায় প্ৰেৰণা যোগাই থাকে আপডেটবিলাক আমাক দি থাকে বা আমাৰ কাৰণে চিন্তা কৰে অৱশেষত আমি সেইটোকে ক'বলৈ যাওঁ যে চৰকাৰ প্ৰশাসন বা আমাৰ যিবিলাক লিডাৰ আছে ছাৰহঁত আছে তেখেতসকলক আমি অনুৰোধ জনাম যে আমিও ৰাষ্ট্ৰ এই কথাত আমিও হাত ল'বলৈ আহিছোঁ গতিকে আমাক আপোনালোকে যেনেকৈ বিশ্বাস কৰি আঁকোৱালি ল'লে আমাক একচেপ্ট কৰক চৰকাৰ পঢ়াত ৰাষ্ট্ৰ পঢ়াত যাতে উন্নতি আমিও কৰিব পাৰে অৰিহণা আমিও যোগাব পাৰোঁ গতিকে আমাক পজিটিভলি ইউজ কৰক আমাৰ মাজত যেন ঐক্য থাকে উন্নতি থাকে আৰু আমি যেন সকলোৱে ৰাষ্ট্ৰ আৰু আমি ব্যক্তিগত সকলো লিডাৰ কেডাৰ সকলোৱে একেটাৰ পথত উন্নয়নমুখী হৈ আগুৱাই যাব পাৰোঁ সেই কামনা প্ৰাৰ্থনা অনুৰোধ সকলো স্তৰলৈ আমি থাকিলোঁ আৰু আমি বিশেষ বক্তব্য সামৰি কৈ থাকিবলৈ আমি বিচৰা নাই সময়ৰ নাটনিৰ কাৰণে আমাৰ সভাপতিদেৱে আমাক অনুৰোধ জনাই আছে চমুকৈ ৰাখিবৰ কাৰণে গতিকে মই সেইখিনিয়ে কৈ মোৰ বক্তব্যটো সামৰিলোঁ ধন্যবাদ माखासे हयथ' सोलिनो रोङाखै बा सोलिनो रोङै बा माखासे मोननायफ्राबो माखासे रांखौ बाहायनो रोङैयाव जोङो बेबायदि जानांगोन होननानै आं सानदों जायफ्रा उनाव मोनगोन बेखौ बिथांमोना जाहाथे मोजाङै बाहायगोन आरो गाव गावनि आथिङाव गसंनानै जिउ खुंनो हागोन आं बेखौ हास्थायदों आरो माखासे गुबुन गुबुन जि स्किम जों बुंबाय थादों बियोबो नोंथांमोना हेफाजाब आरो मदद होनानै बे रिहेबिलिट जालांगोन होननानै आङो आसा फालिदों दा जि रिहेबिलिटेसननि जि खामानि बियो आगबारिबाय थादों जों दाख्लैबो जोंनि दुलाराय फरायसाफोरनि मानगोनां आफादजों जादों जों दिल्लीयाव थांनानै जों सावरायहैदों आरो लोगोसे जोंनि जि दायित्व लादों जोंनि
हिरेन नाथ सारा बेजोंबो जोङो माखासे आपडेटखौ मोनबाय थादों जोङो सावरायबाय थादों 3 अक्ट'बरनि गेजेरजोंनो जों माबा मोनसे फिथाइखौ मोनगोन होननानै माखासे जायफोरनिया दासिमबो जायाखै दा जोंनि मेन आर्टिन हिसाबै आरो जोंनि दैदेनगिरियानो जेलाव दं हिसाबै जों बेखौल' हास्थायदों जे मैयासो যোৱাকালি হিয়াৰিং হৈ গৈছে আৰু এতিয়া কেছটো ৰিজাৰ্ভত গ'ল হাইকোৰ্টত হয়তো সোনকালে জাজমেণ্টটো দিব পাৰে তাৰ বাবে অলপ আমি আশা কৰিছোঁ অলপ পদক্ষেপ ল'ব বুলি আমাৰ NDBৰ পৰা লগতে যিখিনি হোৱা নাই সেইবিলাকতো হৈ থাকিব আমি সময় পৰ্যায়লৈকে আমি অপেক্ষা কৰিছোঁ আমাৰ ল'ৰাবিলাকৰ ধৈৰ্য আছে বুলি আমি ক'ব লাগিব আৰু লগতে যিবিলাক হিয়াৰিং আহিছে সেইবিলাকো অসুবিধা কৰি আছে হিয়াৰিং আহিছে বুলি কিছুমানে 8,000 30,000 35,000 দি পেলাই মানে কেছবিলাক আৰু অলপ বেকআপ কৰি পেলাই হিয়াৰিংটো অলপ বেক কৰিছে ৱাৰেণ্টটো উইথড্ৰ কৰিছে কোনোবা 30,000 20,000 উইথড্ৰ কৰিছে মাটিৰ অলপ দি পেলাই সেইবিলাক যদি অলপ মানে নোহোৱা হয় সেইবিলাক আমি বিচাৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ এইটো 9.2 যি ৰোমান নম্বৰ 4 সেইটো অলপমান পদক্ষেপ ল'লে আমি অলপ ভাল পাম বুলি ভাবিছোঁ যে এজ পাৰ এলিজিবিলিটি গভৰ্ণমেণ্ট জবৰ কিবা এটা মানে ইণ্টাৰভিউ এক্সাম লয় এইবিলাক মানে আমাৰ যিবিলাক লিডাৰ যিবিলাক অলপ শিক্ষিত আছে এলিজিবিলিটি আছে সেইবিলাকো যাতে তাত মানে এংগেজ কৰাৰ ব্যৱস্থা কৰে আমি তাৰ বাবে আশা কৰিছোঁ আৰু আজিৰ এই মিটিঙত বা আজি আমাক আহ্বান কৰি পেলাই ভাল ভাল কিছুমান স্কিমবিলাক আমাৰ আগত দাঙি ধৰাৰ বাবে আমি প্ৰেজেণ্টেশ্যন কৰা সকলক আমি ধন্যবাদ দি পেলাই আৰু আজিৰ এই সভাত সকলোকে মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দন জনাই পেলাই মোৰ সমূহ বক্তব্য মই ইয়াতে সামৰিছোঁ आरो बे हिसाबै जोंनि जे प्रपार मोनसे जे थांनानै थानायनि राहा प्रपार मोनसे जे इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा XNDBनि जे थांनानै थानायनि राहा दिनैसिम जोंहा जानानै फैयाखै आरो बेवहाय जोंनि जे XNDBनि जे सोद्रोमाफ्रा जेरैबायदि जोंनि बे गोलाव बोसोर संग्राम खालामनायनि उनाव जे एसे मोजां दिनै थांनानै थानायनि जे राहा बे राहाखौ दिनै मोननो लुबैदों आरो बेवहाय दिनै जोंनि जे माखासे पस्टफोरनि बाथ्राखौ जों बेवहाय एसे रिभलिउसनारि हिसाबै एसे जोङो नांबोनानै मोनसे फिथाइ लाबोनाय हिसाबै सोरबाया जोंनि जे एक्सनिफ्रायनो जा सोरबाया दिनै फरायसा आफादनिफ्रायनो जा रिभलिउसनारि प्लेटफर्मनिफ्राय दिनै सिस्टेमाव हाबनानै दङ आरो सिस्टेमनि गेजेरजों दिनै दैदेनगासिनो दङ दा बेवहाय जोंनि दैदेनगिरि जे एक्स जायफ्रा दिनै गोलाव सम संग्राम खालामबोनाय मोनसे जोंनि गेजेराव आपडेटफोरखौ हयथ' जोङो दिनै मोनलायलायाखै जायनि थाखाय कमिउनिकेसनफ्राबो जोंनि गेजेराव जोङो मोनलायलायाखै दा आं आसा खालामदों जोंनि गेजेराव एसे जे संग्राम खालामनाय जायफोर दैदेनगिरि बिसोरजों एसे हयथ' सिस्टेमाव थानानै जायफोर क्लजफोरखौ दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थांखिजों खामानि मावगासिनो दं दा बेवहाय जोंबो बाहेरायाव थानानै माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो लुबैयो आरो मिथिनायनि गेजेरजों जोंबो मोनसे कपारेसनखौ होनो हायो नामा बे बाथ्राखौ आं दिनै हाउसनि गेजेराव आं दिनै मिथिनो लुबैदों दा माखासे आपडेटफोरखौ जोंनि संग्राम खालामबोनाय एक्स सोद्रोमाफ्रा दिनै मिथिनो लुबैदों ओमफ्राय मोनसे गोनांथार बाथ्राया बेनो
दाखालि जे जोंनि गेजेराव जे रिहाबिलिटेसननि नामाव जोंहा दिनै 4 लाख जे चेक जों मोनदों दा बे चेकआ दिनै एक्सटेनसन दिनै बोसोरसेनि थाखाय एक्सटेनसन जाबाय होननानै बुंदों दा बेवहाय जोंनि सेंग्राफ्रा गाव गावनि थांनानै थानायनि राहा लुबैनानै दिनै लन बख'नो दाख्लै थांदोंमोन गावबागाव बेंक स्टेट बेंकआव थांदों दा बेंकआव मोनफ्रोमबो बेंकआव दिनै ब्लक खालामबाय दा बेवहाय गावबागाव एरियानि स्टेट बेंकआव ब्लक खालामनाय लोगो लोगो गुवाहाटियाव फैहरदों एसडि ब्रान्सआव थांनानै नोंथांमोना बे माबायाव सोंहैदो दा जोंनि सेंग्राफ्रा थांनानै सोंहैबाय माने बे माने चेकनि सायाव लन होनाय जानाय नंला बे खोथा माने मोनसे दुखुनांथाव मोनसे माबा फैदों आरो दा बे जिनिसखौ क्लियार भाबै आं मिथिजानो लुबैदों हाउसआव जों मिथिजानो लुबैदों जाहाथे बोसोरसे जुदि जोंनि चेकआ एक्सटेनसन जाबायब्ला जोंनि जे मान्थलि स्टाइपेन्डआबो जाहाथे जेसेबां खम माने एक्सटेनसन खालामदों बे समसिम बेबो माने मान्थलिया बोसोरसेनि थाखाय जेनेबा जानांगौ मोननांगौ दा बेखिनि ओमफ्राय आं मोनसे रिकुवेस्ट खालामबावनो सानदों जाहाथे जोंनि एक्स जे ndfbनि सायाव दिनै जायफोरा दासिमबो केसनि बेलायाव सोरबाया दिनै मानो वारेन्ट हमबाय थादों सोरबाया दिनै जेनेबा गिलुं गिलुङै खारखोमानानै एरायनानै थानो गोनां जादों जाहाथे बेफोरनि बेलायाव एसे बाथ्राफोरखौ क्लियार मिथिजानो लुबैदों बेखिनि आरो आं मोनसे लास्टआव बेखौनो बुंबावनो सानदों जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जे क्ल'जफोरनि माबाखौ दिनै खामानि मावनायाव दिनै बेसेबां दिनै आवगायदों बेसेबां दिनै माने आपग्रेसन जादों बिनि सायाव जाहाथे हाउसआव क्लियारिफिकेसनखौ होयो आं बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों